Hello लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे फरायहरनाय थाबावलायबाय आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासे नायगोन लोगोसे आसा खालामनाय थाबावो भिडिअआव सोरबाफोर गोदान हाबनानै नायदोंबा अननानै प्लिज कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव ओमफ्राय नै मादैया लाफा सायदों लाफा सायनायनिफ्राय नोंथांमोनखौ बरायहरलायबाय न'आव लाबोनाय थाब फोनानै दोनदों ओमफ्राय लोगोफोर लाफा सायनायनिफ्रायसो नोंथांमोनखौ बरायहरलायबाय अरे माथो होनबावनो भिउआनो जाया भिडिअखौनो आगारनो बाबाय आङो मानसिफ्रानो भिडिअखौ नायनो बाखो ना माखोथाय भिउआनो जाला टाइमबो मोनला आंहाबो माबा माबि खालामनोबो जाब्बा जुब्बा भिडिअबो जाहैबाय नालाय लोगोफोर ओमफ्राय मालाय बै बायलेर जाग्राफोरासो जि भिउ मोनो जोंहा मानसिफ्रा बे गाज्रिखौसो साबसिन नायखायोना जोंबायदि सिम्पल जेनेरेल भिडिअ बानायग्राखौ खम नायो बै नायिफोरखौसो होनदों आं लोगोफोर नोंसोरथ' आंनि एकदम पारमानेन्ट नायग्राफ्राथ' नायग्रा बेखौथ' दा बुंखासै रावबो सेख'नो हाखायाना आंनि पारमानेन्ट भिउवार्सफोरखौ ओरैबादि नायखायो मालाय मोजां मोनग्राफ्रा मोजां मोनखायो माथो होनबावनो आरो मुलुग संसारसो नालाय सोरबा सोरखौबा मोजां मोना सोरबा सोरखौबा मोजां मोनो अनेक रोखोमनि मोजां मोननाय थायो नैबे आसियानो समान नङाबा फिसा गोबांनि साननायावहायथ' समान जानो अबाव फैसा अबाव थाखा इउटुबनि फैसाजों मबाइल बायनो नागिरलायदोंमोन आं गैया माथो जुफिथारा एसेबो लोगोफोर जुफिया दाबो जुफियाखै आं हारसिं सायलांबाय थानोसै जि सावरायलाबायबाय जानला मानला लोगोफोर नै मादैया अमा आथिं दाख्लै फोराननानै दोननाया जोंहा फिसाजो गिदिर फैदों नालाय अमा आथिं जानो होनदों ओमफ्राय बिनि थाखायनो फोरानखादों ओमफ्राय गोदानोसै मादैया गोदानोसै अमा आथिंजों सबायजों लोगोफोर वाव आयु मासि गोराब्रा दै एसे होदेरबावनोसै दै गुदुङाव एसे रुदबनानै दैया थिगैनो जाबाय ओमफ्राय नै सबायखौबो होखाबाय आङो खेबसेनो रुबाय थानोसै आङो अमा आथिंजों सबायजों ओंख्रिया रेडि जाबाय आंना ओंख्रिया रेडि जाबाय टेस्ट खालामबाय आङो ओरैबादि मिलौखाबायना दामनानैनो बोजोबखागोन सयथिबो जाबाथाय नै मादैया लाफा रुलायबाय लाफाखौ ओरैनो रुनोसै सबाय ओंख्रियाव फान्थाव भाजा नङाबानो मोजां मोना आं मा बयबाथाय हेल' सोनाफोर मादैया नै जानायाव नोंथांमोनजों लोगो हमलायबाय ओमफ्राय ओंख्रिया फान्थाव भाजा बिट दरसे लाबाय बानलु थाइथाम लाफा मैद्रु अमा आथिंजों सबायजों लोगोफोर माखा ओमफ्राय ओरैबादि हाखु दाखुना थाब जाथारनोसै आङो टाइमानो गैला आरो गुदुंथार हानथ'ला आं बेखौ हाननानै दोनसै ओमफ्राय सनाफोर सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो अब्ला दिनैबो जोबजासिम नायना होबानो जाबाय मादैनि जानायनि भिडिअखौ आं जाया बानलुआबो थाइथाम लादों गुसु जानाय बेखौ हाननानै दोननो नागिरदोंमोन नालाय लोथौ जालायखादों सबायजों गिदिर हादोंना मोनथाम सासेयाव बारा नङा आक्रमन होथारसै मादैया जि गुदुंलै माखौ जानो माखौ दोनो गोथावथार वाव
बिराद गोथाव जाखादों बेदरनिफ्राय आइथिंआ गोथावसिन लोगोफोर आं गायनोबो रोङा मा सिदि बेदरफ्रा गोलैला ayu hay củ lấy rồi ha uốn lên nó khai đầm nó rồi đấy ba lần đấy 마카 जानांगौ लोगोफोर जानांगौ गोथाव जाथारनांगौ फैबा मोनजाया दानि जुगावलाय 60 बोसोरल' जोरखायो बावला 15 बोसोरसोल'सै 10 बोसोरसोल'सै माथो मानसिफ्रा दसेनो थैथारो बुजिबाय बोलोथो थैनो होननासो फैखायो नालाय जाथारनांगौ थैदों न'आव मोदोमलायदोंना लाफाया जोंना हजोंनि लाफाया लेमोसो बिराद गोथाव जायो नैबे जोंनिफ्राय गोथावसिन जायो बाराबो गैया खम गैया मोनथाम मोनथामजों बयहाबो फिसाबो बिमाबो बिफाबो गासिबो रानखाजोबनाय rồi xử cho phải không nó rằng mình lấy ta phải lấy không ra nè hà rào được chút lấy lá phao lấy vịt ôn lấy mình sẽต้องบอกว่าเลย
गोथाव जादोंना गोथाव मोनथारदों बिमा जेखौ गोथाव मोनो बेखौ गोथाव मोनो बिसोरो मालाय गथ'फ्रा अमा आथिं एन्जर जायानो माबा जायानो आंनि फिसाफ्रा आं बादि जाजोबो जानांगौसो मुगैनो नाङा एम्बु एन्जर जाजोबो जोंना गासिबो फिफायासो जाबावा फिफाया जानो मोजां मोनानो मालाय एन्जरखौ